गरमबो गरम बोथोरा अखा हादोंबाबो जि गरम आरो कारेन्टबो गैबावासो खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ वेलकाम खालामबावबाय आङो दा गराय फाख्रि प्रिमियर श'नि थाखाय ओंखारदों आरो दा खैराबारि थांनो नागिरदों ओमफ्राय बोथोरा ओरैबायदि गाज्रि जानानै होबाय दा मारै जागोनथाय बिदिब्ला थबाय थादो नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे कारेन्टबो गैया ओरैबायदि गरम बाहेरावबो जि अखा हादों अखाबो खोरोमदों जिनो प्रिमियर श'आव थांनो ओंखारबाय बोथोरा मारैबासो जानानै होबाय ओमफ्राय दा मारै जागोनथाय हजोंहाय मोजां जाबा हामगौ बोथोरा बारा ओरैनोथ' बोथोरखौ मोजाङानो मोनदों नाथाय अखाल' हानाङा आरोना खिन्थु अखा हादोंदि खोमसि जाजोबनाय बोथोरानो ना दैया लोमजोब्बाय मारै गाखोगोन ना हनै आयु एबार गाखोनो ना होबाबो नों सिगाङाव जिरायदो आरामसे र' नों थांग्रोदो आंथ' गाखोगोन मानो बेबायदि नों थांगोन हागोन दा मबाइला गगोन दै औ रां हमनि नङाबा नों थांग्रोदो सिगाङाव गाखोनोसै आइथिङा बै गैला आइथिङा गैला माबायदि दै जाजोबो दसेनो आरो साबाय मारै जाबावगोनहाय जोंना श'आ गराय फाख्रिफोर नुला नै दैया लोमजोब्बाय आथिंखौ माला सुबावनो आं सौफैबा दैयानो लोमाखैमोन दसेनो मारै मारै लोमनानै थाखो 15 मिनिटसोल'सो जादों जोंनाव अखा दोनजोब्बाय देलायनानै फैनायनि जेबो लाबानो जायासै थेंगदलै जों थाग्रायाव दै जाया जायगायावनो दैबाना जायगायावनो बोरि दैया बिनिफ्राय जाम्बो ओमफ्राय সেইপিনে পানী তাৰো বেছি এইফালে ন আমি আগেদি গৈ ফ্লাইঅভাৰৰ ওপৰেদি গুচি যাওঁ হা চিধা গৈ পেলাই ফ্লাইঅভাৰৰ ওপৰেদি গুচি যাওঁ এইফালে নুঘূৰো বহুত পানী পায় स्टाक जानानै थाबायलै नै आवगायनोनो रोंला गारिया बेयावनो बेसेबांबा गोबाव लाबाय गुवाहाटियावनो गिदिंगासिनो गारियानो जोङो दा एयारपर्टआव नै सासे उन्दुलांनानै दं सासे उन्दुलांनायखाय लासै लासै रायलायबाय आङो थालानो गैया बेयो थारमाने जों बाहाय बेग गोलैलाङो सिरि मोनदों नालाय थारमाने भिडिअखौनो लानो बावगारदों दहायो जोङो माबायाव थांनायाबो लेट जाबायना अखानि थाखाय जाम जानानै होबाय आरोना र'डआ बेखायनो थाब सौहैयासै जों बोरै गुवाहाटियाव फैगोनखा नालाय बेखायनो रजनि मेमाबो गाबोन मुम्बाइ थांफिनसिगोन नालाय फुङावनो फ्लाइट दङ 6टायाव बेखायनो जोंजों फैफाबाय ओमफ्राय जों दा एयारपर्टआव दं ओमफ्राय जों मानि बाहाय थानायनि कारना जाहैबाय जोङो एसे फुं जाहोनो नागिरदों आरो दा जाबाय 3नि एसे बारबाय 3ता जाबाय दा ओमफ्राय जोंना माने सिकिउरिटिया दा उन्दुलांबाय नालाय ओंखायनो डिस्टार्ब हैनो बादों आरोना बेखायनो जों बाहायनो दसे थाथ'नोसै ओरैनोबाबो बिराद उन्दुनो ओंखारखाबायमोन नालाय उन्दुनो ओंखारनानै ओमफ्राय कफिबो लोंबाय जोङो दाबो दंबावो लोंजोबनो हायाखैमोन आं लासै लासै दा 10 थानानै लोंसै गुदुङैनो दङ
भिडिअखौथ' फुरा खालामनो हायासै जोङो थांनानै लाहैनोनो हायासै हाखु दाखु लेटबो सहैबाय किस लागासिनो दङ सिरि मोनबाय माथो उन्दुनांगौआ उन्दु ओरैनो दसे लादां सोंबानो जाबायना जायफ्रा भिडिअखौ नायदों सिनेमाखौ नायबाय आं सोंबालाय उन्दुदो आच्छा नोंथांमोना जाय जाय गराइ फाख्रिखौ नुखो मारै मोनखो ओरैनो टटेल हल माबाखौहाय स्ट'रिखौ मारै मोनखो नोंथांमोना दै लोंनो नांबोरो सासेया नै उनथिंजाय उन्दुहैबाय मालाय सिगाङाव उन्दुनो सुखुवाखै जाहैदों लाइट मोदान फैबाय थायोना बेखायनो माबा दहायसो जि उन्दुनो ओंखारबायमोन आं जाला जि थेंथ'बोबाय थादों ओमफ्राय नै दा कफि लोंनानै होबायना राखांबाय सासे मारै उन्दुनो हाखोथाय 5टासोआव ओंखारलांसै दाथ' 3टा बारबाय आंबो दसे उन्दुनोसै ना दायो दसे उनाव लोगो मोनगोन जि उन्दुदों थाबाथावनो जि गर'दों खस्थ' मोनो जोङो दा एसे दहायथ' फुङाव सौफैनानै सानसे उन्दुनाय जाखाबाय सानसे मानि एसे उन्दुबाय आरो दसे ओमफ्राय नै दा एसे माइन्ड फ्रेश जानायनि थाखाय एसे बाहेरायाव थांसै आं बिराद मम' जानो लुगैदों ओमफ्राय एसे मोनसे जायगायाव साहा लोंनो लुगैदों आङो साबिया लाबाय चाबी लो लेके आओ ले लिया ध्यान किधर है तुम्हारा जल्दी पहुंच के मोमो खाने का है मोमो बिना चालू की क्या है मोमो में मोमो में फ्लेवर है टेस्ट है मुझे तो बिल्कुल भी पसंद नहीं है ओ क्या रे बाबा गेट खोलो बेयावनो बिराद गोथाव मम' मोनजायो आरो सिंग्रा ओइ आं साबिखौ बायदों माथो न'निया ओइ मोनसे प्लेट ना आं जायालै नों जा आं जाया नों जा जि गोथाव मम' मोनो बाहाय सिंग्रायाबो हा गारि सिङाव दे बायनो जानोसै खोमालै रानलांबाथाय आङो आखाइजों बेजों बायजोब्बाय खिन्थु बिराद गोथाव जायो दे बेनि माबाया थोड़ा जोर से बात करना गोथाव गोथाव ना समोसा जानोसैहाय बिराद गोथाव मम' और एक प्लेट ला दूं सच में इतना खाओगे मैं तो सिर्फ 2 पीस खाऊंगा और टेस्टी नहीं सूप सूप भी चाहिए नहीं तू जाते पर पीना इससे बात करता हूँ ठीक है मोनसेला बदे मम' सूप लोंबा साहाखौ लोंहैला आङो बाय माबाया गोथाव मोमोखौ नांला खोमा मोमोखौ नांला सूप सूप चाहिए और मोमो चाहिए तू खाएगा तो लेके आओ मैं सिर्फ खाने से 1 पीस खाऊंगा और नहीं खाऊंगा मैं खाना खा सकती हूँ इतना खाओगे आं मोननै जानोसै ओमफ्राय मोनसेल'सो जागोन आं बेखौ बिदि जाबाय थाया आं जाजोबनानै मा जागोन आंना बुरजा जाया नुदोंना आं बिराद जायो
जाबाथाय जाबाय आरो बाट आङो माबायावसो जादोंमोन फ्राइडे वेडनेसडे फ्राइडेआव थाङासै आङो वेडनेसडेआव काराटे गेलेखांनानै जाफैदोंमोन बे लोगोजों आंजों मिन्थिबायना जिमाव थांदोंमोन सुबाबो बिराद गोथाव बहुत टेस्टी लेकिन आमोखाया बारा जानो माबा जाया मम'फोरखौ खिन्थु गोथाव मोनदोंना नोङो मोनसे जाबावदो ना मोनसे ना एक ही बार में तो खाया मैंने तुम खाओ ये तुझे बहुत पसंद है ना मासि जायोलै सानबाय जोंना गारियाव मकबें होनोना मिन्थिलायलाङालै ये खा लो ये गुदुङैनो दं माथो तुम बार बार बोल रही हो तो मैं खाता हूँ इसको ठीक है एसे खानाया मानो बिदि फैदों इयो खानाया मानो बिदि फैदों खानाया बे स्टाइल गया अरजायालै और क्यों मोजां गैया बिराद गोथाव मोनबाय जानानै हाबबावगोनसो खिन्थु जाला दालाय बहा दा बहा वो एक जगह को कार वंडर कार में जाता हूँ मानो थोड़ा सेंटर लोग का थोड़ा दा प्रॉब्लम खुलिगोन ओमफ्राय सानदेआव बावखो ना माखो खुलता है वो खुलिगोन हास्लायस्लाय न बेरायनानै फैनोसै माबायावबो थांनांगोन र' पिनाट बाटार नांगौ नेटाराव बेखौनो लानानै फैनोसै थबनो मुस्लिन है मुस्लिन ये वो भी लाना पड़ेगा मुस्लिन होनानै माहासो होनफालायलांबाय दिनै अखा गैया दाख्लैबो अखा गैया मैयानि दिनाव मानो अखा हानानै होआलै मैयानि दिनखौसो नेनानै दंमोन आरो अखायाबो नामा मैया लेट सौहैनायनि थाखाय नोंथांमोननिफ्राय निमाहा बिबाय बोथोरानो सापर्ट खालामासै मैया नोंथांमोनहा बिदि ग्लोब ग्लोब नायफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर दे नोंथांमोन एथ' खस्थ' खालामनानै नायफैदों जोंनि गराइ फाख्रि मुभिखौ बिनि थाखाय साबायखर बावबाय आंनि मुस्लिना बाहाय एसे सुगार होनाय थायो शुगर वाला नहीं चाहिए ये पीनट बटर सेक्शना बैठे क्रीमी को नायबाय नङा नङा नैबे ग्रीना बे क्रीमिनि बे हामदो ये दे लादो चले चलो बस आरो जेबो नांला 37% प्रोटीन है इसमें हाई प्रोटीन चलो